बे दखना नङाबा माथो दे होनलाय दे नोंसोर खोन्थासाय दखना नङाबा मा बियो उपाय गैया दै सुलुंबाबो लेथ्राबाबो आथिं सुनांगौ जायो गस्ला गोदानफोर बिहरदों आरोना सफैबायनो दिनै अनलाइननिफ्राय होमबाथाय बे ड्रेसखौ सानब्रैसो मिनिमाम नङाबा सप्तासे गाहाम खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय फिसालोगोफोर साथा लानानै ओंखारलायबाय अखा हागासिनो दं एकदमबारे स्कुल थांसैलाय आरोना जोङो जाथ'बाय थादो होनबा लोगोफोर सोल इलियान जालायबाय नै सनालिया चलो चलो अबेजों थाबायखो इबो थौदो थाबायदो माथो थाबायाबो थ' आं गेट फांगोननि बिना रिंकट दंखायो सिबा बरजाला था लंपेन्टखौनो थिखोनांबायसो मा जाबावनो दैनि थाखायनो असान्थि फैखागोन ना बियो अखा हाबाय नालाय असान्थिना लामायानो जोंना फैद' फैद' नै संकर दादाया नेबाय थानो होन्दोंमोन 7था जाबा दा टाइमा बारा जाबा थांग्रोगोन बियो मिथिया आं मालाबा सोरनि हारसाफोर नङा बे दै गोजा जोबना बेखौबो बैथिंसो थाबायलांनांसिगोन फैद' नैबिजों थाबायबो नैबिजों ओरैजाय गयजाय आयु असान्थि अखा हाबाथाय सान्थि गैया जेवनि गानखौ मा गान जाखो बेलाय दैजों दा थाबाय ओरैजाय थाबायबो बे दैजों दा थाबायनो नंगौ आं आथिं सुनो नैबे दै सुलुङाव उपाय गैया दै सुलुंबाबो लेथ्राबाबो आथिं सुनांगौ जायो गारबिगाव गारि एरफै फैला दादा फैखागौ ना टट'लाया मैया 7थायाव फैगोन होनखादोंना सफैबायबो मानसिया अखाया नुदों असान्थि अखाया नागारनो रोङा दाबो बाजार गेसेला दावदैजों ब्रेड जानो होनबाय गावनो दाना जालालाय जाहैदों गोथाव मोनबावाखै सोलायलायनानै जा दा लोगोफोरजों होनबालाय जायानोहाय सिजने दावदैखौ मालाय टट' लाबाय जोङो दायो टट'आ मैयानो 7थायाव फैगोन होनखानायमोन नालाय फैबाय आरोना ओमफ्राय थाब मोनफैबाय थांनोसै दायो अखा हादोंना दा अखाया बाराबो हानांगौ खमबो हानांगौ थिग गैया आरो गेरेन्थि गैया आं माथो मिथिगौ हटेलनि बे मोनामोखौ बे हटेल दंना बिसोर थांगारनोसै लोगोफोर स्कुल मोनफैबाय ओंखारग्रोनांगोन ना नोङो ओंखाराबा सिङाव थाबाय आरो लादो दे माखौ लायो ब्रेडखौ जामारा आरो नोङो ओरैनो संहोनानै लाबोहोबाय आरो ब्रेडजों दावदैजों जायागारानो ब्रेडखौ जाबावा जाहैदों स' लोगोफोर स्कुलनिफ्राय सफैबाय दहायनो बिनिफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संबाय ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय दायो दालिबो एसे दंखायो संबाय थाला आङो मैयानि ना बाथोन ना गोरान बाथोना मैया मोनायावसो देखायदोंमोन आङो बेबो एसे दंखायो ओमफ्राय दायो अमा 100 थाखानि लाबोदों आरोना जोङो साथामल' ना बेखौनो एवबाय आरोना एवगासिनो दङ दा ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा होननो सानदों आरोना आं जे नै बिदि गानोना बिदि गानो आं ओरै ससे ससेल' देखायोना ओमफ्राय बेखौ आंखौ मा सानोथाय मानसिफ्रा मा गानदों सानो आंखौहाय जेनेबा मेख्ला गाननाय बायदि नुयो ना माबा गाननाय बायदि नुयो आं मिथिला आरोना बर' जानानै बर' दख'ना गाना मा गुबुन हारिनि ड्रेस गानो होनहरबाय थायो होनना आंथ' ओरैजाय ससे ससेल' देखायोना ओमफ्राय मिन्थिया मानि थाखाय बिदि होनहरो बाट बे दख'ना नङाबा माथो दे होनलाय दे नोंसोर खोन्थासाय दख'ना नङाबा मा बियो माने मानसिफ्रा ओरै ससेल' लायो नालाय आङो सोरबा सोरबा होनहरो दे गासिबो नंजोबा आरोना ओमफ्राय सिनायदोंना सिनायाखै आं मिन्थिया दे माने दख'ना नङा बेबायदि सानोना मायोथाय दख'ना गानाखै बेबायदि होनहरो ओमफ्राय मोनसे जे आं फाख्रा गाननानै दख'नाजों गानजाबनानै जे भिडिअ बानायदोंमोन दाखालि बेखौबो माने गिन्जि होनबाय थादों आरोना गिन्जि नङा बियो आंनि नाइटि फिसासो माने नाइटि आरोना बियो लं गोलाव गस्ला बायदिनो
माने गरम नालाय आं माने बे सायावनो दख'ना गानजाबनानै थादोंमोन आरोना आं ब्लाउसखौ गानबाय थायासै इयाव बे सायावनो गानजाबदोंमोन ओमफ्राय बेखौबो मानसिफोरा बोरायनि गेन्जिनो जिखुनु जाया सोरबा सासेया होनहरदोंमोन दे मिन्थिला आङो जिखुनु जाया बिदा जायोना बिनानाव जायोना फंबाय जायोना मा जायो सोमोन्दोआव मिन्थिला आङो ओमफ्राय गेन्जि नङा दे बेयो माबासो नाइटिसो आरोना थाम्फै जिनो मालाबा देखायगोन आङो र' ओमफ्राय आरो आङो मेख्ला गाना दे दख'नायानो आरोना एखमबा गस्ला गानो दे जिहेतु गरमाव गानबाय थानो बायोबोना दख'नाखौ बबेबा समाव ओमफ्राय स्कुलाव थांनायावबो आङो दासान्दि अखा हाबाय थानायखाय गस्लासो गानलांगासिनो दं आरोना गस्ला माने कुर्ताबो गानलाङो आरोना आङो अखा हाबाय थादोंना ओमफ्राय उन्दैखौ बाना लांनांगौ जायोना ओमफ्राय नानियाबो गिलिर जाथारबायना ओमफ्राय दख'ना बोखोनो ना नानिखौ बानो बेबायदि जायोना ओमफ्राय गस्ला गानबा लंपेन्टखौ बोखोनानै लांखायो आरोना आङो गोजाननिफ्रायनो ओमफ्राय बेखायनो माने न'निफ्रायनो थननानै लांखानोसै ओमफ्य बेनिफ्राय बाना लांसै आरोना बेनिफ्राय बासटेनसिम बारलांनांगौबो मामुलि नङा होमबा बबेबा समाव बासटेनसिम बारलाङो आं खालि दैखिनिखौल' बारहोनानै बै ससेयावहाय ओंखारहोयो आरोना ओमफ्राय गिलिर जाबायना नानियाबो मेङो आरोना आंबो संना लागासिनो लोगोफोर मोदोम मेजेम लागाय मोनदों आरोना फवासेल' लाबोदों आङो 100 थाखानिल' जों आरो साथामल'खाबोना मेजेमाव ओंखारदों थाव ओंखारजोबो नै आं होननायखौ गाज्रि मोननाङा आरोना ओमफ्राय माने बुंहरदों नालाय सानै साथाम मानसिया बिनि थाखायनो आं खोन्थादों आरोना दख'नायानो मेख्ला नङा आरोना आङो मेख्ला गैया आंनाव गांसेबो मेख्ला गैया आरोना आं बायफेरा मालाबाबो ओमफ्राय माने बायनो सानो बाट बायनायानो जाया आरोना ओमफ्राय आंना मेरला दख'ना दं नालाय आरोथ' आङो सिगां एसेबां गानाना गानो बबेबा समाव ओमफ्राय आङो जेनेबा अबेबा थांबा बांसिनानो माने जायगा लायै जायगा नायनानै गानो आरोना आङो ओमफ्राय बबेबा समावहाय उन्दैजों उनलाजों बानानै गाननाय जाया आरोना ओमफ्राय बेनो गाज्रि मोननाङा आं होननायखौ आं खोन्थादोंसै आरोना मेख्ला नङा दख'नायानो ओमफ्राय बे जे आं गानदोंमोन फाख्रा बेबो गिन्जि नङा दे बोरायनि गिन्जि सानदों आरोना स' आंनि नाइटिसो लाइलननि ओरैनो फिसा गस्ला बायदि आरोना स' ओमफ्रायो ड्रेसा मैयानियानो मैया जे ब्लगाव नुदोंमोन दुगैखांनानै बेलासियाव गानदोंमोन जे मोनानानै बेनो आरोना आङो दा अखाबो हाबाय थादोंना ओमफ्राय दुगैयाखै दासिमबो खामानि दामानि मावनानै लाग्रोसै संनानै खावनानै दाहाय दुगैनोसै आरोना खेबसेनो नङाबा अखा हानायाव मा जायोना लोगोफोर एसे फ्रि फ्रि अखा हानायावहाय खामानि मावनो आरो अखा हाबा साथा लानानै खामानि मावबा सिजोबोना बेनि थाखायनो दुगैथ'वासै आरोना आं दाहाय दुगैनोसै खेबसेनो होननानैहाय बेखौनो गाननानै दंगासिनो आरोना गाज्रि मोननाङा आरो संनानै लाग्रोसै आङो जल्दिनो संना लानानैहाय जानोसै ओमफ्राय बिदिनोसै खामानियालाय आरो माथोना खामानियाथ' थाखायो आरोना जखनसिम माने बाबाय मावनो होननानै दोनागौ मानि माने खामानिया ओंखारबायानो थायो आरोना बेबायदि जायो आरो ओंखाम जाबाय हैनो ओमफ्राय गावनो ओंखाम मोनजायनि नुवाखै बे सि मोननैखौ वालाव थिखोना दोनदोंमोन नालाय माबायदि खोख्लैजोबो गारजोबो बेनो लिडारा बेनो लौथिजोंसो होदो मानो गारा बे सिखौ हा ओंखाम मोनजायनि नुवाखै दाया माबायदि जायो बियो सनालिनो ओंखाम होगोन दाय जादों फालथु जादों बियो नुबायना लोगोफोर थारमाने आङो सनालिनो ओंखामखौ होग्रोबाय ओमफ्राय गावनि थोरसिखौबो सुना लायबाय आं गावना थोरसिया मैया मोनायाव ओंखाम जानानै आं सुना दोनाखैमोन ना मोनायाव आरो मर्निंआवबो हास्लाबाखै सुनो डाइरेक्ट स्कुल थांबाय आङो ओमफ्राय दा बिब'नो होग्रोबाय ओमफ्राय गावनि थाखाय ओंखाम होनो थाखाय थोरसि सुहैबाय आं गावनि माने ओंखाम जाग्रा खौथाखौहाय ओमफ्राय सुहैगौ मानियानो आं आरो मबाइलावहाय माबा नायबाय थादोंमोन ओमफ्राय नायै सुहैदोंमोन आङो ओमफ्राय फैनानै नायफैबा बे सिखौहाय आं गावनोनो मोनायाव बनानै होयो आरोना ओमफ्राय माने बिनि बिसनाखौ होला आङो मानो होनबा गरम दा ओमफ्राय बे आरो गोरलैयाव हासुयोमोन ना बिसनायाव बेखायनो आङो होआमोन आरोना ओमफ्राय सोनासो दोनबाय आं सटकेस सिङावहाय बे सिखौ ओरैनो बना होयो ओमफ्राय सि बवाबाथाय उन्दुलायनो नागिरा आरोना बे बनानै होयो आङो बेखौहाय गावनो बनो थाखायनो दोनदों आङो माने मोनायाव बना होनानै दा फुङावहाय खननानै बे वालावल' गालांदोंमोन आरोना मालाबानो आं फैगौमानियानो दैखरनिफ्राय फैगौमानियानो सिखौ गारनानै दोनजोब्बाय आरोना ओंखाम मोनजायैनि ओरैबायदि मा होनबावनो आरोना मानसि फेलखा आरोना जेरखम मानसिया जे बोराबो माबा जिनिस मोनजायाबा बेबायदिनो सेम बेबो रागा जोंनानै सिखौ गारनानै दोनजोब्बाय ना नुवाखै आं ओंखाम होनो होननानै गावनो थोरसि सुहैखाबाय नेस्लाबला एकदमबारेनो ओंखाम होनानै लाग्रोसै आं लोगोफोर ओरैबायदि रागा आरो एक्सुनि बुंनांला आनारस फिथाइया ओंखाम जाखांग्रा लेमबाय आरोना
जाना लानोसै एसे गैखालाबो थाइसेल'सैमोन ओंखाम जाखांजोब्बाय जोङो दायो ओमफ्राय माने फिथाइया थाइसेल'सैमोन आरोना दाख्लैनो आं जे खोन्थाखादोंमोन बोरायनि बिसिगि होफैदों होननानैहाय दायो माने ओंखाम जाखांनानैहाय जाखांखाबाय दासो जाखांखादों बारा गोबाव जाखायाखै ओमफ्राय बेखौ जानोसै आरोना एसे थाजिम मोनथोंसै ओमफ्राय मोनाबा जाजाना लोमजायो ओमफ्राय दिनै हरसे दोनबावबाथाय मोनब्रैसिगोन आरोना जिनिसा जाजानाय नंला बेनि थाखायनो लेमना लाबाय ओमफ्राय जाना लानोसै ओमफ्राय बेनिफ्राय हासबेन्डआबो डिउटियाव थांसिगोन आरोना सोर जाना लागासिनो जल्दि जल्दिनो होबाय एसे बारा होजाया उन्दै मानसि लोमजालाबायो बेखौ बिदानो होबाय नै आंबो एसे लाखिबाय आंबो बिदानि नैबे जाहैबाय रेक्सनि संख्रि ना रेक्सना जादो नै दा नुबाय बरिया जाखायो जोंना रेक्सुआबो ना नम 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 गोथाव गोथाव जासुला जाना लानोसै आंबो बोरायनोबो हरबाय आरोना बे ब्लाउसखौ गानबा आंखौ हामनाय मोनदों ना ब्लाउसआ एसे गिदिर ना बे मारै गिदिर जादों होनबा काहानि दं बेनाबो ब्लाउसना मा जादों होनबा बेयो बिदिनो गिदिरखा आरोना बे दा जेरखम नुदों बेबायदिनो गिदिरखा ओमफ्राय आं ब्लाउसखौ फसायनानैहाय बायनानै लाबोबाय ओमफ्राय सुख्रेबनानै लादोंमोन आरोना आंथ' 32 गानोमोन ना आगोलो ओमफ्राय दाना मोदोम देरनानै दाना ब्लाउसआ हामला बेखौ ओमफ्राय बे जेखौ आं सुख्रेबदों बेखौ बोमफोरनानै लाफिनबाय ना ओमफ्राय दाना एसे गिदिरद्राय जालायबाय आरोना बेबायदि जायो ओमफ्राय नोरै गलांबाय थानोसै बेबायदि बे ब्लाउसखौ गाननानै ओंखारबाथाय मानसिफ्रा सानो आरोना मोनसेया हामलायलायदों बेबायदि होनलायलायनोसै आरोना दाख्लै बाय बिखुनजो उन्दैया जोंनाफोरनि बिनानाव आबैनानै बार्थडेआव देखायनाय आङो बे आंखौ होनबाय आरोना गान्दा ब्लाउसआ गिदिर बेखायनो हामनाय नुदों हामाखै फुंदोंसो होननानै बुंदों आङो बेखौ बारा गोदै मोनासै आङो बे थाइसेसो दाख्लै जादोंमोन ओरैबायदि गोदै सिनि बायदिमोन बेखौ एसे दैसुसु मोनदों आङो अखा लोगो मोनदोंदां बे मिथिला एसे मोनब्रेबायबो दां जिनिसा मैयानो जानांगौमोन मैया जाबा गोथावसिन जागौमोन बेयो आरो दिनै हरसे माबानाय गैला बे जाजालामोन आरोना अभार मोनबाथाय सुखुवाना जानो बेनि थाखायनो जाना लागासै आरो देखायबाय थाला जानायखौ हुवा जायोना एकदमबारे दालागै मोनफिनगोन र' लोगोफोर ड्रेसआबो बे मोनसेखौनो गानलांबाय थायो ड्रेसआ बेना जै मोनसेखौ गाननो मोजां मोनबाथाय बेखौनो साननै सानथाम गानबाय थाखायो आरोना थुथु आरो माबायदि मिथिबाय मोनसे बेनि खोन्थानो आं बेनि खोथा मोनसे ओरैबायदि आरोना बेना जेनेबा गस्ला गोदानफोर बिहरदों आरोना सफैबायनो दिनै अनलाइननिफ्राय होनबाथाय बे ड्रेसखौ सानब्रैसो मिनिमाम नङाबा सप्तासेसो गानखायो आरोना ओमफ्रायसो सुनानै सरके सिङाव सोनानै दोननो मोनो बेबायदि ओमफ्राय आंजों एखमबा गानहोजाया ओमफ्राय गाननो मोनाबाथाय जा बायदिसिना बुरखायनोसै आरोना आं गाननो दे बेबि खेनसे गाननो दे खेनसेल' गानगोन नों बिदि होनबाय थानोसै आरोना ओमफ्राय एदावबाय थानोसै आं रागा जोंबा बांसिनसो रागा फोजोंसिनो आरोना खेलायसिनो बिराद मोजां मोनो बियो ओमफ्राय आं जखन फुरा सिरियास रागा जोंथारना आंथ' नोगोर रायोना रागा जोंबा लेव लेबनो ओमफ्राय हिन्जाव मानसिना एसे खुगाया बारा जायो रायफ्लाङो आरोना बबेबा समावहाय ओमफ्राय रायजाबाथाय एकदम माने खेलायसिनोसै आरोना ओमफ्राय गावहा सि थानोसै रायबाय थायो मा थायो होननानैहाय ओमफ्राय बांसिन खेलायसिनगोनसो नों रागा जोंबाबो एकदम माने मिनिनो ओंखारखागोन आरोना ओमफ्राय बिदियावनो आंनि रागा जोंनायखौ खुनु सिरियासखौनो लाखाया आरोना बेबायदिनो सोरनि हासबेन्डआ बेबायदि आंनो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर आंनि हासबेन्डआ बेबायदि आरोना आं जखन फुरा रागा जोङोना ओमफ्राय रायोना आङो खेलासो लाखायो आरोना आंनि रागा जोंनायखौ मालाबाबो दिनैसिम सिरियास लाफेरा रायजाबाबो है बेना बिदिनोसै ओरै सोनानै ओरै हगारहरग्रासो आरोना बेबायदि लोगोफोर हासबेन्डआव थांबाय डिउटियाव ओमफ्राय दायो आंहा थोरसि लथा जेबो सुवाखै आरोना बेनो ओंखाम जाखांस्लाबनानै आनारसा होबायना ओमफ्राय टाइमाबो हास्लाबासै स' ओमफ्राय माने ब्लगखौबो आङो बांद्राय गोलाव खालामला थोरसि लथा सुनानै लानोसै एसे खामानि दामानि मावनानै लानोसै आरोना ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार